जिउनि रानि नोंखौ खालामनो अराय लुबैयो गोरबोनि बियो नोंखौ गसाइनाव बे जोनोमाव खेबसेल' बबेबा गोजान रायजोआव आगान सुरलांनो थांखिनि दङ आं नेनानै आंगोनिनो बे जिउनि लामाया बिखाया गेंखानाय रावनिबो नङा नोंनि थाखायल' खन्थाइ लिरो आङो नोंनि बेवहाय दङ नोंनि गुमुर आखाइ नोंनि आखाइ हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि नोंखौ
Nào chú khơi mà bà ayu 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 bà chú đi chơi đuổi rồi saya kan langsung mati. Bukan. Belum jugaให้พากี่berbicara. Ayo, ayo. Nih, iya mana? Hijau ketan ni, mari je, nama ni dengar. Nah, ni. Oh, ni YouTuber saya cookies ya. Ya baik. Nunggu dia. Sana ngati. Akhirnya bayu. Lagai. Bro, luri tu. Luri lah. Gimana luri lah? Nggih. Siapa ya? Suji luri lah. Nama dia. Dari sang chơi béo sát lưng ra ayo ê ơi đi cô đi kia mà làm cái này à rồi đó rồi dong rồi rồi apa yang dong Bela seluruh dunia ayo Rujo yo nhưng mà biết bên từng lại 그야 하나 송나요 왜들 영나요 나 영나요 그래 이제 바이 chắc là sinh đây đi bên phải sao ở đây đây jaga xin nak bijak dua khơi đấy Khatan lại. Khatan đi cô. Là bye bye, jangan boleh bye jago. An mình giúp em rồi.
आखाय नोंनि आखाय हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि नोंखौ खालामनो अराय लुबैयो गोरबोनि बियो नोंखौ गसायनाव बे जोनोमाव खेबसेल' बबेबा गोजान रायजोआव आगान सुरलांनो थांखिनि दङ आं नेनानै आंगोनिनो बे जिउनि लामायाव बिखाया गेंखानाय रावनिबो नङा नोंनि थाखायल' खन्थाइ लिरो आङो नोंनि बेवहाय दङ नोंनि गुमुर आखाय नोंनि आखाय हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि नोंखौ खालामनो अराय लुबैयो गोरबोनि बियो नोंखौ गसायनाव बे जोनोमाव खेबसेल' बबेबा गोजान रायजोआव आगान सुरलांनो थांखिनि
दा